Hello guys, दा नै दा जों दुगैनोसै गोदान बोसोरनि Happy New Year! Happy New Year! Hello नै Happy New Year! Happy New Year! Happy New Year! नै दा जोङो परला दैमायाव दुगैनो फैदो नायदो गोदान बोसोरनि बोसोरनि এইটো কি গুরু গুরু বিহু गुरु बिहु গুরু বিহু দিনা गुरु बिहु আমি গা ধুই আছো একেলগে চা কিন্তু এটা হেই নকৰি খাইলে নকৰি गुरु बिहु दा जोङो दुगैगासिनो आं दुगैथ'वाखै बिसोर दुगैबायनो दुगैबाय बेसोरबो दुगैबाय अके बेबायदिनो दैमाखौ नुगोन ओइनो दैमाया बे जोंबो दुगैगासिनो दैमा बे दैमायानो आइनो इसोर लायसोर ओइनो इसोरबो दुगैदो बायनो बोरै थग'दोना इसोर नै आंना सिजोब्बाय बेदोनो हाबदो आरोना दैमाया बांद्राय गोथौ नङा दैमाया दैया एकदम गुंलेथार दैमाया गुंले नै नेक्सा फैदो फैला बेजोंबो दुगैगासिनो दं ओइ बेहाय दलं दंमोन के दालाङा बेखौ औवा नै सिनारिफोरा माबायदि नेचार मिथिंगानि ना बेबायदि बोसोर गोदाननि दुगैनो फैबाय आरोखि आं दा उन जाबाय दुगैनाया बेखौ दुगैजोब्बायनो बेनिफ्राय बेहाय बाला गोजा आरोना बेबायदि बालानो बेबायदि बाला मोनो ने साम' मोनो साम'थ' नै साम' मोननाय खोनादों ने एसे गोजानाव खारबाय दुगैदों ना साम'आ बेबायदि साम' बेलाय खोन्थालाय नै साम' बे जाबाय साम' मा साम' होनो बेखौ साम' खिंख्रि ना जायो दा बेखौ जाजायो ओरैनो जानायाव माबायदि बेयो जानायाव थै दं एसे थै दं ने एसे भिटामिनबो थानांगौ बायदि खोमा ना बेबायदि साम' खिंख्रि जोंनियाव हमारा आसाम में ऐसा मिलता है आसाम में जायो जों हैप्पी बिहु ओके आन्डारस्टेन्ड थेंक इउ बेबायदि आइनो गेलेगासिनो खारलायगासिनो दं बिसोरबो ओइनो हाय बिसोरबो दुगैगासिनो ओइनो हाय जोंबो बेबायदि दुगैगासिनो आरोना नै आंबो दुगैसै लोगोफोर होनबा दोनथ'नोसै दा दुगैखांना देखायलायनोसै ने